मर्निं सनाफोर नै दिनै 15 आगस्टनि नालाय गथ'फोरनो आरो आंनि हौवानो फ्लेग हस्टिं खालामनायाव स्कुलाव बिबार खानानै हरनोसै सनाफोर। मर्निं नै जावजा जावजा जि समायना बेजोंनो बरायगरनानै लानाय जालायबाय सनाफोर। जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोन, दिनैनि दिनाव नोंसोरबो आंजों सानसेखौ थफादोलाय। दिनैनि दिनाव आं मा देखायगोन सनाफोर, इन्डिपेन्डेन्स डेनि रिलि खालामनाय हार घर घर तिरंगानि थाखाय आं नोंसोरनो दिन्थिलांगोन सनाफोर। अन्नानै नोंसोर नायलांनांगोन दे सनाफोर। दिनैनि दिनाव अन्नानै चेनेलखौ नायनानै ओरैनो थानो नाङा दे। लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम सनाफोर। नै खाबाय बिबारा। बेखौबो खानसैलायनो जि मोजां अन्थाव। बे फासमुखियाबो नै जि मोजां। खावसेल' खानसै, खावसे समायनायनि दोननोसै। वाइटखौबो खानसै एसे नै, गुफुरखौबो। गुफुरालाय जि बारदों अखा मोननानै। हेल' सनाफोर, नै हर घर तिरंगानि थाखाय हेपि इन्डिपेन्डेन्स दिनाव नोंसोरनो दिन्थिहरबाय सनाफोर। दिनैनि दिनाव आंनि नैबे देखायनायखौ नायलांदोलाय सनाफोर। वन्दे मातरम, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा। हेल' गाइस, नै जोंहा दिनै माबा स्कुलाव फ्लेग हस्टिं खालामनो थांनो नागिरदों। ओमफ्राय दिनै गासिनिबो न'खराव बे नियमखौ फालिनाय जादों। वन्दे मातरम, हर घर तिरंगा, हेपि इन्डिपेन्डेन्स डे। भारत माता की जय, भारत माता की जय। হ'ব, ঠিক আছে, বঢ়িয়া। ফটো ল'ম এতিয়া। আহি থাকক। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। घर घर तिरंगा, घर घर तिरंगा, घर घर तिरंगा, भारत माता की जय, घर घर तिरंगा। भारत माता की जय, भारत माता की जय। नै 15 आगस्टनि रिलि खालामदों रायजोफोर।